खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिनायखौ नुनो मोनदों जे बे समाव आसाम नाङैनो मोनद' हारिनि एसटि होनो लानाय जे आसाम केबिनेटनि जे बिथांखि बे बिथांखिखौ लानानै जे मोन 14 ट्राइबेल आफादा गोख्रों भाबै खुद्रिसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बिटिसिनि मोनबा जिल्लायावबो मैयानि सानाव गोख्रों भाबै मोनसे धरना हाबाफारि एबा बनजारिले हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे आसाम केबिनेटआ लानाय जे बिथांखि एबा बे समाव मोनद' हारिनो जे एसटि होनो थाखाय थांखि लानायखौ दोनथ'नांगौ एबा बे समाव बे मोनद' हारिनि एसटि होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों खनिन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफोरा जाय मोनद' हारि बे मोनद' हारिया बे समाव 2 कौटिनिबो गोजौआव आरो बैफोर हारिफोरा जुदि फैयोब्ला एबा मोन 14टा जाय 45 लाखल' सुबुं अनजिमा दं बे सुबुं अनजिमा थानाय जे एसटिआव जुदि गोबां सुबुं अनजिमा थानाय जाय फारफ्रोमबो बिथिंजों दावगाखांनाय फारफ्रोमबो बिथिंजों बिथांमोना जौगासारनाय बे हारिया जुदि हाबसन फैयोब्ला बे जोबोदनो मोनसे खहा गोनां जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खनिन्द्र बसुमतारी बिथाङा आरो आसाम केबिनेटआ लानाय जे बिथांखि बे बिथांखिनि सायाव नायफामफिननांगौ आरो सावरायफिननांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खनिन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनफ्रोमबो आयदायाव थाखानाय एसटिफोरा बे समाव जोबोद जेंनायाव गोग्लैगोनखौ बाथ्रा बुंथिदों जे बिटिसिनि भिसिडिसिनिफ्राय लानानै काउन्सिल एमपि बे समाव बेनि अनगायैबो बे समाव पन्चायत मोनफ्रोमबो बिथिङाव बे हारिया एबा गोबां सुबुं अनजिमा थानाय जे मोनद' हारिया बे समाव गावसोरनि आवथायाव लांजोबगोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिथां खनिन्द्र बसुमतारीया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि आसामनि थाखानाय जानाखि एसटि बे थाखानाय एसटिखौ माने फोजोबनो नाजानायनि मोनसे राजखान्थि राहानि गेजेरजों आसाम सरकारा आसामनिनो जौगानाय मोनद' हारिनो एसटि होनो नाजानाय आरो एसटि होनो थाखाय मैया केबिनेटआव बिथांमोना सिद्धान्त लानाय केबिनेटआव सिद्धान्त लाखांनायनि उनाव आसामनि एसेम्ब्लियाव बेखौ पास खालामनानै बेखौ माने भारतनि नखर बिफाननिसिम दैथायहरनायनि गेजेरजों मोनद' हारिनो जेनाखि एसटि होनो नागिरनाय बेखौ जोङो बिरोधिता खालामनानै दिनैनि बे जरहमदल बनजारिलि हाबाफारि बा टर्चरेलि हाबाफारि बेखौ जोङो लादों। आसाम सरकारा सानफिननांगौ आसाम सरकारा गावसिनि थांखिखौ बोखांफिननानै लानांगौ बिथांमोना माब्लाबाबो जेन माने जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिनो माने एसटि होनानै थाखानाय जायनाखि 40 लाखल' एसटि बेखौ माने फोजोबस्रांनो नाजानाय माने 1.5 करोड़ मानसिखौ एसटि खालामनायनि गेजेरजों बियो जोंनि थाखाय खोब खैफोद गोनां। मानो होनोबा जाय हारिया गाबोन जुदि एसटि जायोब्ला बिथांमोना जोंनि 6 शिड्युल काउन्सिल बिटिसि बेवहायबो पिसिडिसि बेवहाय टाउन कमिटि आरो बेवहाय एमएलए इलेक्शन बेवहाय बिथांमोना जोंबो एसटिआ जेरै माने इलेक्शन गेलेयो जेरैखि मोनथाय बिथांमोना समान मोनथाय मोनगोन थाङै जोंनि सोमावसारनानै मोननाय जेनाखि मोनसे बिटिसि बा 6 शिड्युल बेवहायबो बिथांमोना जोंनि जेनाखि जायगा जोंनि राजखान्थियारि जेने फोथार जोंनि रांखान्थिनि जे फोथार जोंनि सोलोंथाइनि जोंनि साख्रिनि जिखिनि फोथार बेवहाय बिथांमोना जौगानाय आरो राफोद बादायारि हिसाबै बिथांमोना गासिबखौबो सेनानै लाजोबगोन। दा बेखायनो बे थांखिखौ जोङो होबथानो थाखाय जोङो बे आन्दोलनखौ जोङो लानाय जादों। नाथाय बर'नि गेजेराव एमएलए एमपिफोर दंमोन बिथांमोना जोङो बिथांमोनखौ लुबैदों जे बिथांमोना स्ट्रंलि अपोज खालामनांगौ बर' बा आदार माने जिखिनि ट्राइबेल इलेक्टेड माने एमएलए मन्त्रि दङ बिथांमोना माने स्ट्रंलि अपोज खालामनांगौ आरो जोङो दिनै 6 शिड्युलनि जेनाखि जोंनि बिटिसिनि चिफ मानग्रा हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दङ बिथांमोना जेरैखि जाया काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ अपोज खालामनायनि जेनाखि माने बाथ्रा जेनाखि मोनसे स्टेन्ड बेखौ दैथायहरनांगौ नङाब्ला
दिनै जेनाखि जे जोंनि शिक्षित बियो गाबोन माने जोबस्रांनाया रोखा होननानै जों सानो बेखौ मामा एमा जाबायला मामा राहा लागोन बिसोर जोङो जेरैखि जाया बेखौ माने जानायनि सिगां जोङो होबथानो थाखाय जोङो जेसेबां माने गोख्रों आन्दोलन लानो हायो जोङो बेखौ लागोन आरो आसाम सरकारा बेखौ सानफिननो थाखाय बाध्य खालामनो थाखाय जोङो माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लानो गोनां जागोन मामा बिदि बुगिनाङा रायजो जाबाय मा खालामगोन रायजो राजाफोरा जोंनि रैखाथि रायजो राजाफ्रा जोंनि मोनथाय जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि अस्तित्व जोंनि सिनायथि जोंनि थामोनथा बेखौ जोङो जोंनिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय लैहोर लैहोर बे दावहायाव बे हाबाफारियाव बे सोमावसारनायाव बे संग्रामाव ओंखारबोनो थाखाय आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आङो खावलायगोन मानोना दिनै जायफोर कलेजाव गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंदों बा जायफोर फरायसाफ्रा दिनै कलेजाव स्कुलाव इउनिभारसिटियाव फरायदों बिथांमोना दिनै माने ट्राइबेल स्टुडेन्ट बा बर' स्टुडेन्ट गाबोन रोंखांनानै राखांनानै बिजनेस साकरि बा गुबुन गुबुन राजखान्थियारि फोथाराव सासे बादायारि हिसाबै जाफुंसार जाहैनांगौब्लाबो जोङो थाखानि एसटिफ्रा सिकिउर्ड आरो सेफगार्ड जानानै जोङो थानांगोन प्रटेक्टेड जों जानानै थानांगोन नाथाय एडभान्स 6 कमिउनिटिया गाबोन जुदि एसटि जायोब्ला जोंनि सासेबो बर' बा ट्राइबेला बेफोरबायदि मोनथाय आरो खाबुनिफ्राय जोङो जानगाराव थानो गोनां जागोन बिनि थाखायनो बिमा बिफा रायजो राजा फरायसा लाइमोन गासैखौबो बे दावहायाव बारसोमनानै आसाम सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनो थाखाय गसंथानो थाखाय बे सिद्धान्तखौ हेंथा खालामनानै बाहागो लानाय आन्दोलनाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों एसटि होनायनि हेंथायै दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोनसे धर्ना लादों एग्जाम होआलासिनो मा फोरमायगोन नंगौ बियो माने जोंनि थोरसिनि ओंखामखौनो जुदि सोरबाया जाफैनो नागिरोब्ला जोंनि फरायसायानो जा जोंनि माने बायदि थाखोनि माने सुबुङानो जा बेखौ बिरोध खालामगोन बेखौ हेंथा खालामगोन दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जेबायदि मोनसे फरायसाफोरनि मोनसे खुद्रिखांनाय बे बाथ्राखौहाय दिनै मान होनांगोन आसाम सरकारा बे खुद्रिनायखौ भारत सरकारा मान होनांगोन बे खुद्रिनायखौ जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ मान होनांगोन दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिल' नङा गुबुन गुबुन इउनिभारसिटि गुबुन गुबुन कलेज गुबुन गुबुन गामि गुबुन गुबुन इनस्टिटिउसनावबो बे सोमावसारनाया जागोन आरो बेखौ मोनसे माने सिगनेलखौ जितु नुबाय बेखौ आसाम सरकारा बुजिनानै लानाया गोनां